Hi, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअ आरो आं खेबसे फिन फरायनाय थाबाय। आसा खालाम बयबो मोजाङै दं होननानै आंबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला। आङो नोंथांमोनजों आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आङो नोंथांमोनजों फंनैसो खोथा शेयार खालामनो लुबैदों। आङो दाखालिहाय नेल एक्सटेनसन खालामहैदोंमोन आङो बङाइगावआव। नायलाय फारसेनिखौ देखायनि र'। मोजाङानो खालामना हरदों, गाज्रि खालामाखै, मोजाङानो जादों, आं मोजां मोनदों। ओमफ्राय नायसै बेसे गोबाव थायो। बिसोर होनदोंखि 6 मान्थफोर थागोन होननानै। ओमफ्राय गावनि लानायनि सायावसो आरो माबायदि लायो, माबायदि जोथोनै दोनो गावनि लानायनि सायावसो आरो। ओमफ्राय बेखौनो माने गोबाङानो आंनाव सोंहरदोंमोन आरो कि आब' माबायदि खालामदों, अबाहाय खालामो, प्राइसफ्रा बेसे लायो, बिदिनो सोंहरदोंमोन आरो। ओमफ्राय बेखौनो आङो दाखालि जे खालामहैदोंमोन आङो नेल एक्सटेनसन, बाहाय आङो खावसे भिडिअ लाखादों आरो आं माबायदि खालामो बिसोरो आं खोन्थागोन नोंथांमोननिसिम, आंनि हाजासेखौनो खोन्थागोन आङो। ओमफ्राय आङो गाज्रि मोननाङा आरो आं भिडिअखौ फुल लाजोबनो हायाखै बै दिनखालि, मानो होनबा अखाबो जा हादोंमोन आरो बिनि सायाव ओरैबायदि खस्थ', माने जोंनि बे क'क्राझारनिफ्राय जों कारिगावसिम थांनांगौ आरो गारि सोलायबावनांगौ, गारि सोलायनानै आरो जोङो बे साम्फासिम थांनांगौ, साम्फानिफ्राय आरो गारि सोलायबावनांगौ, एकदम झामेला खस्थ'थार। ओरैथिंथ' खुला, जोंनिथिं खुला नंजोबा ना, ओंखायनो खस्थ'। बोथोराबो बिदिनो जाबाय, सोलायला हनै माथो। ओंखायनो आङो जिहेथु आङो लादों भिडिअ, बेखौ आङो नोंथांमोननिसिम हाजासे खोन्थागोन, गासिबो डिटेल्सजों खोन्थाजोबगोन आङो, बिसिबां लाया, बिदिनो बिसिबां माबायदि खालामदों बिसोरो, प्राइसफ्रा बेसे लायो आं खोन्थाजोबगोन नोंथांमोननिसिम। मोजाङानो मोनदों। नै आङो सिम्पोल डिजाइन खालामदों, जेबो डिजाइनफोर खालामासै आङो। बिदिनो बायो आं बारा डिजाइनखौ, ओंखायनो आङो जिहेथु सिम्पोल बेखौ लादों आरो। नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय दे माबायदि मोनदों। आं फार्टनिबो खालामदों, फार्टनिबो खोन्थाबानो जाबाय कमेन्टआव माबायदि जादों। ओमफ्राय स' आङो खोन्थालांजोबसै माबायदि खालामो बिसोरो, अबे जायगायाव बिसिनि दखाना, आं खोन्थालांजोबगोन। आरो आं बिसिनि माबाखौ लिंकखौ आं डिसक्रिपसन बक्सआव आं होगोन आरो। थ'दो होमबा दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै, आराम्भ' खालामसै। आङो नै गाहायाव जिरायनानै दङ दुमफ्लानो, माने आङो रिं लाइटआव बानायनो बानायासै, ओरैथिं सान्दुं मोजां फैदोंमोन ना, ओंखायनो बानायबाय आङो। नायलांबानो जाबाय माबायदि मोनो दिनैनि भिडिअ। नै जोंहाहाय साम' लाबोदोंमोन, बाबाया सायगासिनो। साम'आ बारा मोजां नङामोन, ओमफ्राय गुरै गुरैथारमोन, माने बायलाबायजानो गिनांगौना बिसिनि माबाखौ, बारा मोजां नङामोन। जायखिजाया ओरैनो सबायजों जानो होननानै, गोबाव जाबायमोन नालाय मोनजायैया जायैया, साम' जानो लुगैदों होननायखाय लाबोनानै होफैदोंमोन। दा नै नायलांबाय थादो माबायदि जागोन। गाइखेर दंमोन, साहा लोंसै होननानै फुदुंदों आरो। ओमफ्राय नै साम'खौ सायहांबाय, गासिबो मामिबो दंमोन, गासिबो सायबाय आरो। साम'आ बारा मोजां नङामोन। होमबा नायलांबाय थादो नोंथांमोना माबायदि मोनो दिनैनि आंनि भिडिअखौ। मोजां मोनोबा कमेन्टआव खोन्थाहर दे, नोंसोर मा कन्टेन्ट नायनो लुगैदों आंनाव कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय, माने ताकि आं मोजां लाबोनो हानायनि आरो। ओमफ्राय बेसेबांबा गोबाव जाबायमोन आंना भिडिअ होयैया, ओमफ्राय दिनैसो आं होफिनदों आरो। माने देहा मोजां नङैजों, ओमफ्राय ओरै अखाजों जेरावबो थांनो मोनैजों, ओंखायनो होनाय जायाखैमोन आङो। एसे लानांगौ बुरजा। बे खिनिखौ हाबाय? बोथोरा दाखालिनिफ्राय अखा खि अखा, सप्तासेयानो जाबायमोन आं अखा हानाया ओरैथिं। ओमफ्राय दा नै एसे सान्दुं दुंदोंमोन साननैसोआ, बाहायनो आरो जोंनि दैखर खाथियाव सायगासिनोमोन। इन्सक्रट नङा, इनसर्टसो जाम्बा। लासा गिदिर जायोलै बेनि बिमाना इनसर्टसो, इनक्रट नङा। मिनिजागोन नों इनसेट होनबा, इनसर्ट ना मा होनो, इनसर्टसो होनो जायखिजाया। गगोनदां बे संबानो सिंनिया। आं बे आसुगुर गोलाव जायामोनबा आं सायखागौमोन, सायखानायगौमोन आं। सिखा बौगोन? साम' लादाय बे। बेखौ होनदों। जाजायोना बेखौ? नों जाया, मालफुवा जाया नामा नोङो? जाबाय बियो।
साम' दांदों ना बेयो जोंना गुवार गुवारसिना जाफैदो जोंनि न' खाथिजों फानोमोन नालाय मालप'वा जानो गोथाव मोनो आङो ओमफ्राय नै आङो ओरैनो थास्लायस्लाय माने जोङो बिरियानि जानो होनगासिनो नालाय गथ'आबो ओमफ्राय है बिहरसै नामा होननानै ओमफ्राय आंबोथ' जानो लुगैखायो जाग्रा बुस्थु जायाबा ने ओंखायनो नै दा जों बिहरनो नागिरदों आरो ओमफ्राय बिहरनाया जोङो नैबेहाय बिहरो जास्ट अर्डार दङ बेखौ डाउनलड खालामना लाबानो जायो माने जायनाव गैया आरो रोंखागोन रोंनायाथ' ओमफ्राय जायखिजाया आं बिहरनोसै नालाय ओंखायनो देखायस्राबाय आरो आङो ओमफ्राय गोथावनि दङ गोथावाव बिहरनो हायो ओमफ्राय बिएलसिनि दङ ओमफ्राय लकेल टेस्टि दंमोन मेरला दङ आरो ओमफ्राय आं बांसिनहाय बिएलसि ओमफ्राय नैबेखौ बिहरो गोथावनिखौ बिहरो आरो आं ओमफ्राय दा जोङो चिकेन बिरियानि बिहरनो नागिरदों होमबा माबादि बिहरो आं देखायनोसै आरो नै ओमफ्राय नों सेरदो अबेहाय जानो लुबैदों सेरबानो जाबाय ओमफ्राय डाइरेक्ट मेनु ओंखारखागोन मेनुआव सेरबानो जागोन आरो मेनुआव सेरनानै नों मा बिहरनो नों बेखौ एड खालामनानै माबाबानो जाबाय ओमफ्राय नोंसिनि माबा एड्रेस बिहरगोन एड्रेसखौ होबानो बिसोरो बिदिनो 30 मिनिट्सफोरनि आन्दाराव होफैयो आरो मोजां सार्भिसबो खालामो थाब खालामो बारा गोबाव जाया आरो आं मोजां मोनो आरो बिदिनो 30 मिनिट्सनि आन्दाराव सफैयो दा जों नै साम'खौ जोङो ओरैनो एवदों आरो सबायजों जायाखै ओरैनो एवनानै जानोसै होननानै माने साम'आ बारा मोजां नङामोन नालाय ओंखायनो ओरैनो एवनानै जानोसै होननानै जों एवबाय आरो नङाबा सबायजोंसो जानो नागिरदोंमोन गोथावनो साम'आ बारा मोजां नङा नालाय बारा एरजायाबो बायलाबायजानो गिनांगौ ओंखायनो दा दै होबाय दै होनानै एसे माबानोसै आरो ओइ मा होनोमोनलाय सेदेबाय मा होनोमोनलाय बे लाइटखौलाय औ खोनाबाय सुइसोननो गिदिंनो होनो एसे होदो आखायाव आं मोनजोबसै दे खोबदोलाय एसे दसे Video खालामगासिनो दं भिडिअ खोनाबाय भिडिअ खालामगासिनो दं आंखौ खानाया गोमोन बायदि मारैबा रं जाबायलै आबो फोजोब खिन्थाया खानाया रं खालायाखै हारसिंसो जादों गोमोन जादों आं बिसिनि न'आवनो हरदों नालाय मिन्थिगौ टेटु बानायनानै लादों टेटु आखायाव आं मारैबा थाम्फै अरनाय बायदिल' मोनदों मारैबा खुगाखौ गोखा मोनदों ओमफ्राय आं बानाया ओमफ्राय आंनि दादा गिलिस दंना बेबो आखायाव स्टार बानायदों आं गिदिर जायाखै आं दा फावटेनजोंसो बानायो आं दा फावटेनजोंसो बानायनानै लायो ओमफ्राय आंनि थोरैनो उन्दुबाय एथ'था र' टाइम खोनायनि आं 10था जाबाय आं सानदोंमोन दाबो 8थासो गोसा थ' गोथाव जानोसै साखिनायसै एसे माबादि जादों सोबनो रोंगौ नोङो मोननायमोन नालाय साम'आ जों ओरैनो साखिनायदोंमोन ओंखाम जानायनि सिगां ओमफ्राय गथ'आ आंखौ मा खोन्थाहरखोथाय आबैनो टेटु बानायदों मादों टेटु बानायबा खुगा गोखा मोनलायोनो नैबे सैमा नै जोंनाव भाराथियानि सैमा इयो ओरैथिं ओंखारहोआ आरोना गेटथिं ओंखारहोआ ओमफ्राय जों दहाय जे मेथाइ बिहरदोंमोन ना अर्डार बिहरदोंमोन जोङो बे सफैबाय नालाय जों लामायाव नेफैदोंमोन मोनायाव सफैदों आरो एसे जों माने एसे लेट बिहरनाय जादों आरो ओंखायनो दा नै एसे लेट सफैबाय ओंखाम जानोसैयाव सफैबाय ओंखाम जाखासिगौमोन 7था जाबायमोनदां औ दा नै बेखौ लांनानै जाहैसै जानो लुगैखानाय ओमफ्राय
नायलांबाय थाबानो जाबाय होमबा लाबोबाय जानोसै जोंना नै अफिसार गिदिरा जानो नेगासिनोमोन रेडि खालामगासिनोमोन आंबो जानोसै गोथावानो जायो ओमफ्राय बिसिना ओरै गोथाव माबा बिएलसिनिखौ बिहरदोंमोन गोथावानो जायो गाज्रि जाया ओमफ्राय आंखौ गोबां मानसियानो रिकुवेस्ट खालामगासिनोमोन होनहरगासिनोमोन आब' डान्स कभारा माला लाबोगोन मानो खालामदिया होननानै ओमफ्राय आङो गावनि हाजासेखौ नाजागासिनो थाब थाब लाबोनो आं बे उइकआवनो लाबोनो नाजागोन हागौमानि आरो होमबा दिनैनि भिडिअआ आंना बेसेल'सैमोन लोगोफोर जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोन्दोंबा अन्नानै नोंथांमोना आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय स' आंनि दिनैनि भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबजासिम थेंक इउ